सम जाबाय सिखारनायनि आहाबो ओंखामखौनो मोनजालांनाय नोंसो सानजानि बोराय दिनैबो माल माथाखौ मोजाङै मोनफैदोंसै बुरै थादोलै आं थांसै नै खामानियाव भाङा सिङा आसेना कागज पत्र पुराना थिं माल आसेना फिसाइफोरजों बुलायलाबायनानै बायला जिला जिनिसफोर दङ नामा माथो दाबो मोनानो दसे सायाव सारा रेस्ट लालांसै आङो मेंनायसो मोनसोथारबाय बोरै जागोन दिनैनि दिना माथो आदार रावामोन दासोलाय माथो गानथि फैसै दसे जिरायबाय थांख'आ बुरजा नामा एसे बुरजा लादों नै दे एसे आं बौदो मेंनाय मोनसोदोंलै माथो फाङा सिङानो दाबो मोना रावनावबो संसारा माबायदि सोलिदों औलै फंबाय हिनजाव लाब्रबनानै जारला जाथारबाय दा सेंग्रा बैसोआव गोसोखांबा फस्थायसो आङो जेबो नङालै आदा संसाराव हाबबाय जेला माबा मोनसेथ' खामानि मावनानै जानांगोन ना थेवब्लाबो फंबाय सेंग्रा बैसोखौ गोसोखांब्ला बोरैबा दा खामानि मावनानै जानायखौ बोरैबा मोनथारसैलै फंबाय लाजिनाय मोनो जेबो नङालै आदा संसाराव लाजिनाय आरो अलसियाखौ गारनो हाबानो सुखु गोजोनखौ मोनखायो नंगौ फंबाय नोंनायालाय होमबा फंबाय आंहाबो दा माल माथा नागिरनो एसे गोबाव जाबाय जिरायनायाबो एसे बावबाय दा आङो नागिरनो थांफिनसै नामा दे औ दे फंबाय होमबा ने मालाबा लोगो मोनबा ज' मोजां रायज्लायफिनसै थांसै औ दे फंबाय साला दासो मिथिदों लेखा फरायनायनि फिथाइखौ गोदो सेंग्रा समाव दादागिरिमोनलै बियो हाट आंनाबो गय नायनांगौलै बुलायनानै बायला बायनाय सियारफोर दङ नामा टेबोल सियार ओइ फंगासिना बेहारि बिसि मा दं दङ बिसिनो दे थांगासिनो फंबाय दा एसे लकडाउनबो नालाय साप्लायबो जाया गोजानाव दा केजि 20 थाखाल' फंबाय एसे खमाव होमबालाय लांदो फैसाखौ लाखिदो जाबाय जाबाय दे औ दे थांदो दे आदा दे होमबा फंबाय थांदो ने दे
ओंखामसो उखैनाय मोनबाय ओंखामसो जाहैग्रोनोसै आङो Kelewai nih, uang ini dah kelewai. তোকে দেখি যেন মরম লাগি যায় বহু কথা যেন কবলে মন যায় হাসতিয়া কইল পাবলে মন যায় তো খাবতে ধরি যে তুমি লুকুয়াই Oh no! दै लायलाय बुरै एसे गांखाबायलै Buat sini namanya engkau, gak bawa kayak cendol dan nunggu ya. एथ' इसा नामा फिसायनोनो दै गिलासखौ लायना होफैनो हाया नोंनि थाखायनो दिनै आङो जुदा जानांबाय आरो बे एखे आखल आखुखौनो दिन्थि नोङो दाबो Mau sendiri nung liang kulai. Kau banyak engkau sengkla sama ala jahakan nanda apa nih ya? Nanti kimunan jahe ang jebu minca haman jangan kulo. ओइ नोंना बुंनाया बांद्रायबाय दे Ma bang kau bilai. हिनजावनि आखल आखुआ बांद्रायबायलै ओइ आंजों Ayo pala. Aduh ada. ओइ बोर Oh no माथो जावलाय सिमांसोमलाय दैया लोंनाया बारा जादोंब्रा Yes, karena ini saya tidak ada. दे जागोन दे दे saya lapis deh आंबो बेरायनोसै एसे Nah, nung desnya. औ दे